Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। लोगोफोर नै दा 6टा जाबाय आरोना फिसालाखौ टिउसननिफ्राय लायदोंमोन दा लानानै फैबाय नै फिसाजोखौबो लोगोआव लांफादोंमोन आङो ओमफ्राय फिसाजोआ ना बिमायंनि बिल्डिंआव गाखोहैनोनो बिमायंनि बिल्डिंआथ' दासान्दि माने सागरनि गेजेराव होनना बुंजायो मानो होनब्ला दा दैज्लां सिजन जाबाय अखा बोथोर थ' दैया थाजोबलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लामायाबो नै गोदान आरोना लोगोफोर लामाया गोदान जाबाय मानो होनब्ला बेयाव लामा गैयामोन ओमफ्राय दा फारि फारि नुलांबाय थागोन आरोना नोंथांमोना आंजों लोगोसे गोबाबाय था बा नायलांबाय था ओमफ्राय नै आरोना थांनाय लामाया गोलैगोन दे मा बेनो थांनाय लामाया आरो बैनो आरोना सागर गेजेरनि न' आरो थ' बेयावनो दसे थांनोनो आरोना ओमफ्राय बार जाथावथाव आरो दसे थांनोसै आंबो दसे गोलांदोंमोन बुरला जालायनो लायदों आरोना आङो गथ'खौ खाथिसोखा नालाय ओमफ्राय नै लामाया बिदि अबस्था आरोना लोगोफोरनि एसे सुस्राबाय नै एकदम फैलाव दै जाजोबसिगोन आरोना बियो दैज्लाङावहाय बेनो नै ओइ फिसाजोआ सहैबाय आरोना नै ओमफ्राय ओरैबो नायदो नै ओरैबो बेयावनो ना मोनो लोगोफोर बिराद ना मोनो दा एकदम फुवान होगासिनो आरोना नाया लोगोफोर दै जाजोबखाबाय अखा हादैया ओमफ्राय बिराद ना फावना जाबाय आरोना ना फावना जाबाय ओमफ्राय नै जों थाबायनाय लामाया बेनो आरोना खोदोंमोन ओरैबो एसे माबा लांबाय सुस्रालांबाय खिन्थु प्लास्टिक औवा प्रटेक्ट होदों आरोना प्रटेक्ट खालामदों हाया सुस्रलांबाबो माने बैयाव थाङि बायदि आरोना गाहायाव नै ओरैबो नाय ओरैबो आरोना मेसेङाव जागोन आरो बे लामाया ओमफ्राय नै गासिबो दै गोजा आरोना बेफोरावनो एकदम ना गुरसिगोन आरोना जायफोर फासिजाल सागोन ना गुरगोन ओमफ्राय नैबे नखरसे नैबावहाय ना थानाय नंला नामा बाउन्डारि होजोबखानाय नालाय नङाब्ला सिगाङाव नैबेखौ लामाखौ खैयियाव माने हाबनानै थायोमोन आरोना बेवहाय नैबेबो आब' सासेनि ओमफ्राय नैबेनो आरोना आब'नि बिल्डिंआ ओमफ्राय बेयावनो लेंगासिनो आरो फिसाजोआ लेंगासिनो बारखोनो हाया दे आं थिखोन दे र' दे लासै लासै दे थिं बेरा होदों मालाय गासिबावबो बेंदिंजोबदों आरोना एदे माने आब'जों आंजों दसे बेरायफैदोंमोन ओमफ्राय बेयावनो सर्ट भिडिअ लादों आरोना नै बेफोरावनो लादोंमोन आरोना आङो जायफोर नोंथांमोना नायो मिथिखासिगोन नै आं सेकेन्ड टाइम फैफिनबाय दिनैजोंसो सेकेन्ड टाइम आरोना आं बे आब'नि न' गोदानाव ओमफ्राय मालाय मेसेङावनो थाफैगोन आरोना बिस्रा ओमफ्राय न' हासान्दि माने जोंनावनो थागोन आरोना बिसोरो एकदम थानो आन्थाखौ बानायग्रोनानै थाफैसिगोन आरो थ' माने बे न'आ जोंनिनो खाथि नालाय ओंखायनो आब'मोना जोंनाव थाहैथ'बाय आरोना जास्ट दसेल' ओमफ्राय थांगासिनो र' ओमफ्राय गोजौनिफ्राय गाहायनि भिउखौ खिथागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था बिराद मोजां नुखायो सिनारिफोरखौ गोजौनिफ्राय आरो माथो होनबावनो आरोना नै सौफैबायबो आरोना जों गोजौआव सौफैबाय नैलाय बेसे मोजां नुयो बैनो आरोना जोंनि मेन लामा थाबायग्राया आरोना थांलाय फैलाय खालामग्राया बेनो लोगोफोर ओइ नै नोंथांमोना नुदोंना स्कुटि थांनाय एरिनाय बिराद मोजां ओरै खोला साइड आरोना लोगोफोर ओरै खोला साइड मोजां मोनबाय मामि फैनानै एकदम दहाय बिब'खौ लेंबाय थादोंमोन बिब'आ फैनो बादों आरोना ओरै खोला साइड ओमफ्राय नै लोगोफोर ओरैजाय सोनाब साइड गासिबो ओंखायनो आङो लैथो गेजेराव होनो आरोना बिसिनि न'खौ ओमफ्राय माने लासै लासैनो फिलाप जाखाजोबखासिगोन लोगोफोर नै ओरैजाय सानजा जालायबाय ओमफ्राय बैयावबो बिल्डिं बानायबाय आरोना नै लोगोफोर बिल्डिं बानायबाय बरिया नुखायोना भिउखौ बिराद मोजां नुखायो लोगोफोर
बाबा बेयावनो जि हिन्जावफ्रा ना गुरनोसै आरोना जों बायदियाहाय ज' इन्ट्रेस्टनो गथ'फोरखौ स्कुलाव दोनहैखांबाथाय जल्दि खामानि फोजोबनानैहाय ना गुरफैयो आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय नै ओरै सानजा जालायबाय आरोना लोगोफोर बै लामाजोंनो फैदोंमोन जोङो लामाया बेनो मालाय जासिगोन आरोना मेसेङाव जासिगोन बे लामाया ओमफ्राय बेनोसै आरोना दा गोजौआव फैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे दिन्थिबावनि आब'आ नैबे थार्म'कलावहाय मालाय बानलु गायना दोनफैदों नै बेलाय गासिबो बेयो 1 2 3 4 बियो गासिबो बानलु गोजा बैयो मैथा बांगाल बैबो मैथा बांगाल बानलु आरोना नैबेयावबो बानलुथ' माने जोंनाव माखासे दोनबाय बुस्थुफोरखौ ओमफ्राय बेवहाय दोनफैबाय आरोना माखासे दा नोंथांमोना नुबाय आरो खिथाबावनोसै नामा एसे आरो बिराद मोजां बार नांखायो नांनायाव हले ओरैबो माने खुला जायगा नालाय लोगोफोर बिराद मोजां बार नाङो आरो बेलाय मा मोजां मोनफैबाय फैनानै दहाय गाबहां माहां जाबाय थाथारदोंमोन आरोना ओमफ्राय बिदाखौ लायनायाव फट' थांफानोसै होननानै लानानै फैबाय आरोना ओमफ्राय नै दाखालि खानाय सिनजों बिदा फैदोंमोन ना बिदा आलासिजों गावजों खानाय सिनजाहैदोंमोन नै एकदम दसेनो लावो नालाय खानायाबो बेखायनो बिदि सिनना होबाय मास मोनसेयाव खनसेहाय आसरितसो सा खोला सानजा सोनाब बेसे समायना उइ होननायनि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसालाया थानो हाथारला थांथारनोसैनो नैबे आब' सासेनि दहाय जे आं खिथादोंमोन नैबे आब' सासेनि होननानै नै बिराद खोथिया बायदि नुदोंना लोगोफोर नै माने हाग्राया गोथां जि सिनारि जानानै दङ नै गाहायाव खोथिया नङाना बियो ग्रास गोजा गासिबो गियो आङो गासिबो ग्रास गोजा गियो आङो खाथियाव थांनाङा दै फैनायनि दसे जिरायनोसै र' दसे जिरायनोसै आइ मारै फै मामि दसे मबाइल नायनो जिरायलाय दसे जिराय हाबाब गसाय माबोरै जाखो मामि दसे जिरायनोसै फैनायनि फैनाय ओमफ्राय थांसै लामायाव गारबोदों आं स्कुटिखौ बैयाव लामा सेराव गारबोदों आरोना फैनायनि फैनाय दसे जिरायनोसै ना बेनिफ्राय थांसै मोजांथार खुला होथेनाय गैया नालाय ओंखायनो मोजां बार नाङो आरोना